हासुनानै गाज्रि मोनामखायो ना आरो गोलोमदैयालाय आरो हिनजावफोरनाथ' मा मा गयो मा मा गवा जागोन मा मा गला बे फिसाइ सासेखौनो सोरजों थानांगौ सोरजों थानांगौ दे हराव थागोन दा ज' ज' थागोन ना शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के दैया लोंबा आरो सुइमिं पुलावहाय बयबो थाङो दुगैनो गावबो थाङो ना आदाया आं दिनैसिम बेखौनो मिन्थिनानै आं हाबफेराखै दिनैसिम गाज्रि गाज्रिना सेंग्रा सिख्ला दुगैयो मुगै सुगैनो सेंग्रा सिख्ला दुगैहैयोबो सोरबा सोरबा हिनजावफ्राथ' सिबा जानो न'आव दुगैना फैयालासेनो मेंख्लाम मेंख्लाम आरो सोरबा सोरबा खिबा दैयाव हासुबावसो दंना सेस बावनो जमा जमि ज' ज' दुगैयो लेथ्रा फेथ्रानो बयबो ज'नो ना गिबियाव थांसै मा थांसै औ बेबा मा मा जानानै दैयावबा हासुयो रागा जोंनानै ना औ ओरैनो सोरनिबा सोरनिबा हासुनानै गाज्रि मोनामखायो ना आरो गोलोमदैयालाय आरो हिनजावफोरनाथ' मा मा गयो मा मा गवा जागोन मा मा गला गावनो ज' ज' दुगैयो ज' दुगैयो होननानै रायनांगौ आदा मानिथाराबा आरो बेजोंनो खुगा सुयोना एसे गाज्रि गाज्रिनो नांगौ हिनजावफोरलाय हा नांगौ हिनजावफोरना मा गाज्रि आरो सोरबा सोरबा लाथारनो हानाय हिनजावफ्राथ' बिदियावहाय नै गनोसै होनबा थल्ल' गबाय नङा दे ना लाथाबनो हायो ना हमथानो हायो हौवाफ्रा हले हमथानो हायो र' होननानै दुरुंबो खानो हाबावोसो हौवाफ्रा ना हिनजावफोरना खत्म ना दुरुं खानो हायो ना हमथानो हायो नै गनोसै होनबा थल्ल' गबायबो जारलाथारना माहा समायसा नुवाखै मैयाहाय दाख्लैहाय बांलादेशआवहाय मा जादों बांलादेश सेर थांदोंमोन आं ओमफ्राय थाला बाहाय नुबाय आङो दारि गोलावफोर मुस्लिम हिनजावफोर ओरैबायदि साफा गरम बोथोरावबो ओरैबायदि खाथेनो थायो खम गुफुर जायो बे सिंसाना सान्दुङा नांखाया ओरैनो सान्दुं नाङाबाथाय मानसिया गुफुर जाखायोना सानबाय आं गोसोआवहाय हाबाब होनबाथ' खम गुफुर बियो माबा मोनसे बाहागो नंबाय आङो हिनजावखौ मोनबा फुरा सियरखा 100 अननानै लागोन हिनजाव नालाय ओमफ्राय माबायाव हाबबाय जोङो फुरायाव हाबबाय मेघालयआवहाय आयो गार' राभा हिनजावफ्रा फै थांल' बाखि सयना आइलाय बे होनबाथाय गखाला बे फैफाखागौमोनदां हाब नोङा ओरैबा बड'लेण्डनि एक्टर बायदि बड'लेण्डनि एक्टरानो हाबावा मा हाब दा बुंसै होद मेरला दङ लाइन हाफिराव जोबानो फैयो नामा आंबो सान्दों दिनै बर'फ्रा सासे लाबाथाय आरो दस्राखौ लाहोआ ओमफ्राय बे साननो गोनां बाथ्रा ओमफ्राय बे मुस्लिमफ्रा लाइन लाहैबाय थायो बिनि हिनजावफ्रा आरो लाइन फिसाखांबाय थायो ओमफ्राय जोंना मानो बर'फ्रा हाया ओंखायनो जोंना संखिया एराना संखिया खम नुवाखै नुवाखै नोंसिनाबोथ' हरैहाय मेघालयावबोथ' मा दं राभाफोर गार'फ्रालाय मा दं सासेबो गैया खमसो ओंखायनो थिग बांगालफोर बादि लाइन सख'नांगौ जोलैखौ लाइन लानांगौ होमब्लासो बुस्थुखौ जों मोनगोन नागिरनायखौहाय
मा बे फिसाइ सासेखौनो सोरजों थानांगौ सोरजों थानांगौ दे हराव थागोन दा ज' ज' थागोन ना जेरोखोम दाउआ ज' ज' थायो बिदि थागोन दा गेजेरावनो आदसा होमबा नोंसिना सन्देह हौवा बेसो आरोखि ना आंथ' बेनो सानै होनोसै बेथ' हिनजावखौ सानै लानोसै बे आंजों उन्दुआबालाय बे बियो बेजों उन्दुबाय थाबालाय बे सानो आरोखि ना नोंसोरो हिनजावफ्रा नङा सानै लाबा सानैलाय नों गेजेराव जाया मुवा होननाङा आंखौहाय मिथिबाय दा फिसाजो बिनायावबो हराखै बियो हरनायखायसो सानै गाहाम मोनदां बे फिसाजोखौहाय आं जायाखै नोंनि फिसाजोखौहाय आं जायाखैमोन नामा नोंनि फिसाजोखौहाय लाजाबोनो दाना हरनो हायैखाय बुरिया होमबा नोंखौ लाना खारसिगौमोनथ' आङो बाप को भेज तेरे बस की बात नहीं बुरिनायखायसो गबाय नोङो एक्सुवेलि आं सिगाङाव सानाखैमोन बुरिखौ लाबोजे बाय वान गेट वान मोनखायो बेखौ सानाखैमोन आङो साला उनावसो सानबाय आंबो बांगालनावहाय लायबाय टमेट' मैगं बायदिसिनाफोरखौहाय ओमफ्राय बर'नि होननाबो थगायसैलाय बियो एथ' थगायसैलाय नोङो ओंखायसो नोङो फिसाजोखौ थगायनो आंनो हरबाराखै नै बे राबायासो हरसिगोन फिसाजोखौ होनोहाय बिखानांसिगोन राबानिखौबो ना सिगां माबाखानाय बायदि जायालै ने मा होनदों रायलायखानाय बायदि नोंथ' फार्स्ट आंखौ थगायदों रायलायखाबाय आङो एथ'ग्राबनो कागज पत्रआवल' बायसिना लिरनो बाखिमोन